खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी आरो बे समाव मन्त्री इउ.ज ब्रह्म बिथाङा हाग्रामा महिलारि बिथांनि बाथ्रा बुंनायनि सायाव बे समाव फिन जाथाय होनायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ बे समाव नोंथांमोना नुना मोनदोंदि आथिखालनि बिटिसिनि सीएम हाग्रामा महिलारि बिथाङा थांनाय साननैसो सिगांसो 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारनि गेजेराव बर' हारिनि गेजेराव थामथि बिटिआर गोजोन गोरोबथा जायो आरो बे बिटिआर गोजोन गोरोबथानि गोबां दफाफोरा मावफुंनांगौ दङ। बे बिटिआर गोजोन गोरोबथानि दफाफोरखौ मावफुङैखौ लानानै हाग्रामा महिलारि बिथाङा साननैसो सिगां आथिखालनि जा बिटिसिनि सीएम हाग्रामा महिलारि बिथाङा फिन जाथाय होदोंमोन दि जाय बिथांमोना बिटिआर एकर्ड खालामदोंमोन बिथांमोनासो बे एकर्डनि दफाफोरखौ मावफुंगोन। आं बिटिसिखौ एकर्ड खालामदों, आंहा बिटिसिनि एकर्डखौ एबा बिटिसिनिसो खामानि मावगोन होननानै रोखा बाथ्रा बुंदोंमोन आरो बेखौ लानानैनो आथिखालनि जा मन्त्री इउ.ज ब्रह्म बिथाङा फिन जाथाय होदों एबा बाथ्रा बुंदों। हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदोंमोन दि आंहा बिटिआर एकर्डनि एबा आं बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ मावफुङा, नाथाय बिटिसिनि एकर्डनि जा खामानि बेफोरखौ मावफुंगोन होननानै बाथ्रा बुंदोंमोन। बेखौ लानानैनो फिन जाथाय होनाय नुना मोनदों आरो बिथाङा फोरमायदों दि हाग्रामा महिलारि बिथाङा बेबायदि मावफुङा होननानै बाथ्रा बुंनो नाङामोन। मानो होनना बुङोब्ला आथिखालनि जा प्रमद बर', गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांमोना बिटिआरखौ एबा बिटिआरनि सागानगिरिल', मावफुंनांगौआ सरकारासो बिबान दं एबा दफाफोरखौ मावफुंनांगौआ सरकारासो मावफुंनांगोन होननानै बाथ्रा बुंदों इउ.ज ब्रह्म बिथाङा। बे समाव फिन फोरमायबावोदि एबा फिन आरोबाव नोंथांमोननि गेजेराव इउ.ज ब्रह्म बिथांनि बुंनाय बाथ्राखौ फोरमायबावोदि इउ.ज ब्रह्म बिथाङा आथिखालनि बिटिसिनि सीएम हाग्रामा महिलारि बिथांनि बेबायदि बाथ्रा बुंनायखौ साबजानाय मोनाखै आरो हाग्रामा महिलारि बिथाङा बेबायदि बाथ्रा बुंनाङा आरो बेफोरबायदि जुदि बाथ्रा बुङोब्ला हारियाव जौगानाय फैनाय नङा होननानै बाथ्रा बुंदों आरो बिथाङा फोरमायदों प्रमद बर', गबिन्द चन्द्र बसुमतारी आरो जाय बिथांमोना बिटिआर एकर्ड खालामदों बिथांमोना अनलि सागानगिरिल', बेफोरनि दफाफोरखौ मावफुंनांगौआ सरकारनि आखायावसो आरो बेफोरखौ सरकारासो मावफुङो होननानै बाथ्रा बुंदों मन्त्री इउ.ज ब्रह्म बिथाङा। मोनसे फोसावथाय बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इन्स्टिट्युट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं एडुकेशनाव बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि थाखाय मुं थिसननाय एबा एडमिशना सोलिगासिनो दं। बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयाराव मुं थिसननो थाखाय फरायसाया जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय एचएस आनजादखौ उथ्रिनाय जानांगोन। लोगोसे बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि सार्टिफिकेटनि भेलुआ डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लबेल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन। गुबैयै भकेशनेल नार्सिंनि सायाव बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कचिंखौ होनाय जायो आरो बे कचिंआ जोबखांनायनि उनाव नोंथाङा सरकारि साख्रि, कर्परेट साख्रि आरो प्राइभेट साख्रि मोननायनिबो सुबिदा दं। बेनि अनगायैबो बे कचिंआ जोबखांनायनि उनाव प्लेसमेन्ट साख्रिनिबो सुबिदाखौ नोंथाङा मोननो हागोन। बेनिखायनो जाय बिथांमोना बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कर्सखौ खालामनो गोसो थाबैनो नैबे 8723035865 जानबुं नम्बराव सुलाद लानानै गावनि मुंखौ थिसननो हागोन। खुलुमबाय, आं नोंथांमोननो दिनै बे भिडिअनि गेजेरजों जोबोर मोजां मोनसे खौरां फोसावनो थाखाय लाबोनाय जादों। जोंनि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इन्स्टिट्युट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं एडुकेशनाव बेचलर अफ भकेशनेल इन नार्सिं केयारनि एडमिशना सोलिगासिनो दङ आरो बेयाव एडमिशन लानो थाखाय स्टुडेन्टआ जायखिजाया स्ट्रिमनिफ्रायनो 12 पास जानाय जानांगोन
आरो बेनि सार्टिफिकेटनि भेलुआ ग्रेजुवेट लेभेल एबा डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लबेल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन। स्पेसियेलि भकेशनेल नार्सिंनि सायाव बेस खालामनानै बे कर्सखौ होनाय जायो। कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव गभर्नमेन्ट जब, कर्परेट जब आरो प्राइभेट जबजों लोगोसे फार्दार मास्टार डिग्री खालामनो गोसोब्ला खालामनोबो हायो आरो बेयाव कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव प्लेसमेन्ट जबनिबो सुबिदा दङ। बिदिब्ला एथ' मोजां सुबिदाखौ जों मानो जोंनि आखाइनिफ्राय बारग'होनो? जाय बिथांमोना बे कर्सखौ खालामनो गोसो होनाय नाम्बाराव थांनानै थाबैनो कन्टेक्ट खालामदो आरो गावनि सिटखौ बुक खालामनानै गावनि फिउचारखौबो ब्राइट खालामदो। थेंक इउ।